दिनै हाग्रामा सारा आबादारिनि बाथ्रा दैया बिराद खस्थ'थार हाजो हालायावसो जोङो हौवाफोर गैयाबा लायनो गोनां जायो समावहाय गामसा गानग्रा आबादारि दाबो पलिटिकेलफोरा जोंखौ जाम्बा बादामालि मालाबा हाब्रु मालाबा बाला बेखौनो जों लाबोनानै लोंनो गोनां जायो सोरबा बुङो बे चन्दन मिया थांगोन लाल मिया हेल' खुलुमो बयनिसिमबो SRB चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायजोबबाय दायो आङो नोंथांमोननि सेराव फोरमायनो सानदों दि हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव आबादारिफोरनि थाखाय जेबो खामानि मावनानै होनो हायासै होननानै बिथां अबिनाश दैमारिया फोरमायदों आरो दिनैनि समाव प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा आबादारिफोरनि थाखाय मा खामानि मावदों दा नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलां बिथां अबिनाश दैमारिया फोरमायदों दा जोङो माने बे गाजामाति जिथु एरियानि थाखाय जोङो फार्मार प्रडिउसार कम्पानि दाना होनाय जाबाय आरो बेयावहाय मथा-मथि गोबां मानसिफोरा बेयाव बिजिनो थागोन आरो रांखान्थि बेलायाव बिथांमोना आवगायलांनो हागोन दिनै जानो हागौ जोंनो 1947निफ्राय जों भारत हादर जाबोबाय जाबोनानै दिनैसिमबो जोंनि बे बिटिआर ओनसोलावहाय दिनैसिमबो बेबायदि कम्पानि दानायखौ जों नुवाखैमोन खिन्थु दायो जों नुनो मोनबाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो प्रमद गबिन्द सारनि दैदेननायावहाय जोंखौ बुंदों जे मोनफ्रोमबो ओनसोलाव थांनानै आबादारि ओनसोलाव थांनानै गामि गामियाव थांनानै मोनसे आबादारि बायदि मोनसे कम्पानि दाना हो होननानै जोंखौ बिथोन होनायलाय जों बेबायदिनो जोङो फैबाय आरो दायो जोङो बे गाजामाति ओनसोलावहाय बावैसोनि गेजेराव जोंहा फार्मार प्रडिउसार कम्पानि दाफुंजाबाय आरो बिनि गेजेरजोंहाय दायो साबा डाइरेक्टर आरो साबा प्रमटार जोंनि गेजेराव जों दानाय जाबाय आरो बे बिथांमोननि दैदेननायजोंनो दिनै गाजामाति ओनसोलाव थानाय जेसेबांखिनि आबादारिफोर दङ बिथांमोना आबादखौ ज' लोगो नांनानै बिथांमोना आबादखौ मावनाय जागोन आरो बे आबादनि जिथु फसलफोरखौ बिथांमोना जयैनो माने एक्सपर्ट खालामनो बिथांमोना हागोन दा जोङो गावबा गावसो खालामोमोन गावबा गावसो फानोमोन बाजाराव थांनानै खिन्थु दायो जोंहा बे सिस्टेमाव फैगोन जे बयबो ज' लोगो नांनानै जाहाथे बाजार हाथायावहाय लांनानै फानहैनो हागोन आरो बिनि गेजेरजोंनो दायो गभर्नमेन्टआ आजिखालि गभर्नमेन्टआ सासे इन्डिभिजुवेलनो जेबो होनाय जायाखै आरो दायो बेबायदिनो दायो जितु गभर्नमेन्टआ बिदि मोनसे कम्पानिफोरनो गोबां रांनि अनसुंथाइ होनाय जादों आरो जायफ्रा मोजां खामानि मावगोन जाय कम्पानिया मोजां खामानि मावगोन मोजां आबाद मावगोन बिथांमोननो गभर्नमेन्टआ बयखिनि सुबिदा होनाय जादों आरो मोनसे बुंनाय जाखादों प्रमद बर'आ माने न' बयनोबो साख्रि होनाय जागोन होननाया बे खोथायाबो राइट दिनै मोगथां फैबाय दिनै बे APCनि गेजेरजों आबाद मावनायनि गेजेरजों जोंनि प्रत्येकनि न'खरावहाय रांखान्थि अबस्थाया जौगानाय मोनगोन होननानै आं थांनाय समावथ' हाग्रामानि समाव आजि 17 बोसोर बा 15 बोसोर बिथांमोना सरकार सालायबोबाय दिनैसिमबो जोङो बिथांमोना आबादारिनि सायाव जाय बिदि बाथ्रा बुंनायखौ जों नुवाखै आरो दिनै बिथांमोना दि इलेक्सन बर्ड केम्पेइन खालामबाय थादों खिन्थु बिथांमोना दिनैसिमबो आबादनि सायाव आबादारिफोरनि सायावहाय बाथ्रा बुंनाय नुवाखै आरो दिनै प्रमद बर'आ बुंदों जे प्रत्येकटा आबादारिनि थाखाय सिन्था खालामगासिनो दङ आरो दिनै जोंहा इन्सुरेन्सफोर गैया दिनै दाउनि इन्सुरेन्स गैया बोरमानि इन्सुरेन्स गैया अमानि गैया ओमफ्राय नोङो माइनि गैया खुसेरनि गैया वाटारमेलननि गैया बेबायदि बेलायावहाय आबादारिफ्रा गोबां लस जानो नांबोबाय खिन्थु जोंनि प्रमद सारनि दैदेननाया बारा गोबाव जायाखै 3 बोसोर सामथिं जाबाय बेनि गेजेराव दिनै इन्सुरेन्सनि बेलायावहाय जितु आबादारिफोरा जितु बोथोरजों जों मोगा-मोगि जानो गोनां जायो थ' बे बेलायाव दायो इन्सुरेन्सनि माबाया जों मोननो थांगासिनो दङ खम समनि गेजेरावहाय बेखौ कमप्लिटलि जाफुंगोन आरो बेखौ जोंहा आवगायावहाय जोंनि आबादारिफ्रा बिना लानो रोङाखैमोन दा जोङो बिदों जोंहा खुनु राजनितिक सम्बन्ध गैया आबादारिखौ मानसिफोरा मोनसे समावहाय गामसा गानग्रा आबादारि दाबो पलिटिकेलफोरा जोंखौ जाम्बा बायदि खालामबाय थायो जोङो थगायबायनो थायो दाबो खिन्थु जोङो इसा जाम्बा नंला आगोलनि आबादारि नंला जोंनि जानो हागौ जोंनि आइ आफाफोरा जोंहा सिगाङावहाय जाम्बा आबादारिबो जानो हागौमोन गामसा गानग्रा आबादारि जानो हागौमोन दानि आबादारिफोरा मोनाबिलि जाबोला जोंनि लंपेन्ट सुट गुद गाननासो जोंबो थायो बेखायनो जोंबो इसां माने आगोलनि आबादारि नङानो जों सानो माने आरो मोनसे खोथाया जाहैबाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हग्राजुलि हालामनि साहा ओनसोलनि सुबुंफोरा गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना भुगिनो गोनां जादों आरो बिथांमोना मा खस्थ' जानांदों दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम बिथांमोना रोखा फोरमायलांदों जोंनि सनापुर गामिनि गोबां जोंहा समस्या दङ बे समस्याया जाहैबाय जोंहा जल जीवन आसनि जितु सेन्ट्रेल स्किमनि बाजेट आसनिफोरखौ जों दासिमबो मोनफुंनो हायाखै आरो गिबियाव जोंनि बारग'लांनाय MLA फ्राबो जोंनि थाखाय गोबां
खामानिफोरखौ मावफुंनानै होआखै। बिनि थाखाय जोङो मोजां दै थोबसे मोजां गोथार दै मोनलोंनो हायाखै। आरो लोगोसे जोंनि सनापुरनि गामिल' नङा, जोंनि बे जेंना जेंसिनि गेजेराव गासैबो समस्या बिथिङावनो जोंहा मोनफुंनो हायाखै। अकल जोङो दैनिल' नङा, जोंनि समस्यायानो जाबाय स्कुलनि जिथुनि गभर्नमेन्टनि आसनिफोर, बे आसनिफोरा जों मोनफुंनो हायाखै। जेरै फोरोंसालियाव फोरोंगिरि नांगौमोन, सरकारि आसनि बेबायदि जोंनो फोरोंगुरु मास्टारफोर मोननो हायाखै। आरो लोगोसे जोंनि अंगनाबादि बेफोरबो जोंनि थाखाय जाफुङाखै। आरो लोगोसे जोंनि लामा, जोंनि बे सम्पा फोथार आरो सनापुर प्लास जोंनि बे एलेकायाव जोंनि नांगौ गोनां लामाफोरखौ जों मोननो हायाखै। मोनसे केन्द्र हिसाबै आबुङै लामा जोंनि थाखाय नांगौ। आरो बे लामाफोरनि थाखाय जों मोनफुंनो हायैनि थाखाय जोंहा गोबां दुखु खस्थ' जादों। मानो होनब्ला जोंनि गिबि बे गभर्नमेन्ट स्कुल थानायनि सिङाव गभर्नमेन्ट स्कुलनि गथ'फ्रा बबाव बारलांनांगौ, एमइ स्कुलाव बारलांनो थाखाय, एलपि स्कुलनिफ्राय बारलांनो थाखाय, हाइ स्कुलाव थांनो थाखाय लामा फुदुलि गैयाबा, बिजुलिफोर गैयाब्ला बे जोंनि जायगायाव खोमसि लामायैनो जोङो बिराद दुखु गोनाङै जोङो नेवसिनानै थानांदों। आरो बिनि थाखाय जों सुफुंनानै मोनगोन होननानै प्राइम मिनिस्टारनिसिम जोङो बेखौनो जोङो बरायबाय। आं सनापुरनि जानानै बेखिनि फंनैसो बिबुंथिखौ गोबाङैनो दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो नायफिनगोन होननानै जों साननानै दं। जोंनाथ' दैया बिराद खस्थ'थार। हाजो हालायावसो जोङो हौवाफोर गैयाबा लायनो गोनां जायो। जेने थेने खस्थ' मस्थ', सोरबाबा साइकेल रोङो, सोरबाबा साइकेल रोङा, खस्थ' जोङो ज' थांनानै। आरो मैदेर बायदिसिनाबो दङ, गिबाबो जों गवा, जेने थेने लायनानै फैनांगौ जायो। बादामालि, मालाबा हाब्रु, मालाबा बाला, बेखौनो जों लाबोनानै लोंनो गोनां जायो। दैनि थाखाय सारमोना अननानै जोंनो एसे जुगान होना होबानो जाबाय। जोङो 2001निफ्रायनो जोङो हादान जाजेननायनिफ्राय हाग्रा सिफायनानै जों जाफैदों। बेनिफ्रायनो जों बिराद खस्थ'यैनो जों जागासिनो दं। मालाबा समाव अखा हायो, दैया गुबुङो, मालाबा समाव मैदेर गाग्लिना हरो। बे मैदेर गाग्लिनायखौनो जों लोंनो गोनां जायो। गथ' गथाय जोङो गासिबो लेथ्रायैनो लोंनो गोनां जायो। जोंहा सरनो हानाय फिल्टार बायदिसिना बायनोबो बारा एसेबां थाखा फैसानिबो गोहो गैया। जों एसे खस्थ' मावनानै हाजिरा हुजिरा मावनानै जों जायो। बिनि थाखायनो जोङो सारमोननिसिम आर'ज गाबो, जोंनो जाहाथे बे जुगानखौ अननानै हरो। सारमोनाथ' होनो जोंनि सिगाङाव, नोंसोरो जोंनियाव भट हो, भट होबानो जों दैनि जुगान होगोन, जिखुनु माबा मोनसे जुगानखौ हरगोन। आरो जोंनो पिएम किसान, माबा माबि किसान, अरुनदय आसनि बायदिसिना लिरनानै होगोन होनो। जों लिरनो थाङो, जों मोना, जों जाम्बा जाम्बि, जोङो नागिरनानैबो मोना, संनानैबो मोना। बिनि थाखाय सारमोना जोंनो अननानै बेखौ बानायना हो होननानै आङो खावलायो। सारमोना जोंखौ अनहर। जों हाग्रा सिङाव बेसेबा गोबावनिफ्राय रायजो जाबोबाय। दा गथ' गथायखौ जों फोरोंलांनो हानाय, एसे एनै मदद मोननो हानाय सारमोनाव जों बियो आरो जों लुगैयो। दा फैबाय थानाय भटनि बिजोंनि गेजेराव जोङो बिजेपिखौनो जोङो जेब्लायबो सापर्ट होयो। दा बे सारमोना जोंनो, दा जों बे बिजेपियावनो भट होयो नालाय, जोंनो दा दैनि जुगान हरनांगोन। आरो गथ' गथाय फोरोंलांनो थांनो थाखाय जोंनो फरायसालियाव फरायनो हानाय फोरोंगिरि हरनांगोन। आरो जोंनो लामा फुदुलिखौ जोंनो सारमोना बानायनानै होनांगोन। जोंनो बेनि थाखाय जुगानखौ हरजोबनांगोन आरो सारमोना जोंनो। कमेन्ट खालामदो नोंथांमोना, आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामदो। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आरो अनोब्ला शेयार खालामना होबानो जाबाय।